जेब्ला मानसिया फाबाव गोदोसोनाय दङमोन, फाबावनो आन्दायनानै दङमोन, गोबां मोदाय दावदायखौ खुलुमनानै मा होनो इसोरखौ नागारनानै दङमोन, बे समाव इसोरा गावनि नियमखौ मानिनायखौ बांद्राय नुनो मोनैखाय बेयो मोनसे खाबु खालामदों आरो बेयो मोनसे मा खालामदों, खायदा खालामदों होनना बुंदों। बिनि खायदा खालामनायनि बिसय जों एसे नायनि। जों फरायबाय थाखायो जेरमिया बिजाबनि 29:11। जेरमिया 29नि 11 बुंदों, मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ, बेनो फोरबुनि होननाय। आंनि खायदा खालामनाया सान्तिनि थाखायसो, सै होनायनि थाखाय नङा। आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन होनना बुंदों। Praise the Lord. Hallelujah. इसोरा जोंनि थाखाय ओरैबायदि मोनसे खायदा खालामदों, जाय खायदाया नाखि सै होनायनि थाखाय नङा, दुखुनि थाखाय नङा, खिन्थु बासायनायनि थाखायसो एबा सान्तिनि थाखायसो होनना बुंदों। Praise the Lord. Hallelujah. दिनै इसोरा गावनि बिसारु सैतान, बे सैतानखौ मा होनो गारनो थाखाय मोनसे बियो अरगें बानायनानै दोनदों। अरगें जायखौ बुङो जोङो नोरोक। नोरोकखौ सोरनि थाखाय बानायदों? इसोरा सैताननि थाखाय बानायदों। दा बे सैतानखौ जायफ्रा खुलुमबाय थागोन, बे खुलुमग्राफ्राबो नोरोकआव गारजागोन होननानै बुंदों बाइबेला। Praise the Lord. Hallelujah. नाथाय इसोरा जोंखौ ओरैबायदि मोनसे खायदा दिहुनबाय, आङो नोंसोरनि थाखाय मोनसे खायदा खालामनि। आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ, बेनो फोरबुनि होननाय। आंनि खायदा खालामनाया सान्तिनि थाखायसो, सै होनायनि थाखाय नङा होनना बुंदों। सान्तिनि थाखाय। Praise the Lord. जाय सान्तिखौ जों इसोरनाव मोननो हायो, जाय सान्तिखौ जोङो दिनै इसोरनाव जोङो नाजावनो हायो। दिनै बे संसाराव ओरैबादि ना असान्ति जानो हागौ, मानसिफ्रा गोबां धोन दौलत गारि घराफोरजों बुंफबनानै थानायफोर दङ, खिन्थु जिबनाव गोजोननाय गैया ना, जिबनाव गोजोननाय गैया। नाथाय सोरबा बायदि बेक्तिया सानफा बोथिसा नायगिरनानै जानायावबो इसोरखौ खुलुमनानै गोजोननाय सान्ति लागासिनो दङ। Praise the Lord. Hallelujah. बेबायदि सान्ति इसोरा जोंनो होयो होनना बुंदों। असान्तिखौ बियो जोंनो होआ होनना बुंदों। दा फै दिनै बे जिसु ख्रिस्ट'आ बे संसारनि मानसिफोरखौ ओरैबायदि अनदों, ओरैबायदि माया खालामदों। आं जाय मानसिफोरखौ हांसुनानै होबाय, बे मानसिफोरनि जिबनखौ आं माब्रै आंजों लाबोफिननो मोनगोन, बेखौ बियो खायदा खालामनानै बियो जिसु ख्रिस्ट'खौ संसाराव थिनहरदों, संसाराव थिनहरदों। आरो बे संसाराव बियो जोनोम जाफैनानै 2022नि आगोल बे संसाराव थिनहरनानै बियो मरियमनि गोरबोआव जोनोम जानानै ना देर दिखोन देरनानै ना, जेब्ला बे जिसु ख्रिस्ट'आ 33 बोसोर बैसो जाफैदों, 33 बोसोर बैसो जाफैदों, अब्ला बियो मोनसे गान्थि खाना दोनखादोंमोन। मा गान्थि खादोंमोन? दिनै जिसु ख्रिस्ट'आ मानसि जाथिनि थाखाय गावखौहाय बलिदान होगोन। मानोना सास्त्रआव लिरनाय दङ, इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' फिसा हौवाखौ ओरैनो दान होबाय। जायया बेखौ फोथायगोन बियो माब्लाबाबो ना थैनाय नङा, बरंस अनन्त जिबनखौ मोननो हागोन होनना बुंदों। Praise the Lord. Hallelujah. हरनि 3 16 जों फरायब्ला मोननो हायो। दा बेनिखायनो जोङो गोसोखांनि, जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय फैबाय आरो बियो दिनै जोंनि पापखौ बास बोखांनो थाखायनो, पापनिफ्राय मुक्त खालामनो थाखायनो बियो गावखौ बुलि बावबाय। मानोना जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे बुलि बावनाय दिना जोंनि थाखाय मोजांथार शुक्रबार जानानै फैबाय, मानोना शुक्रबार दिनमोन। Praise the Lord. Hallelujah. दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे शुक्रबार दिनाव थैयामोनथाय जोङो रावबो इसोरखौ मिथियामोन आरो जों सोरगो रायजोखौ जों मोननो हानाय नङामोन। गासैबो नोरोगाव जोङो सैतानजों लोगोसे थांफाजोबनो गोनां जागौमोन होननानै जोङो बाइबेल बुङो। Praise the Lord. Hallelujah. दा बेनिखायनो जोङो फै इसोरनि बे सैनांनायनि बिसय एसे जोङो काहानिखौ जों गोसोखांनि, सल'खौ जों गोसोखांनि। बियो मा मा जानानै खास्रि बिस्रि गलगथा हाजोआव सैहैनांखो, बेखौ जोङो एसे गोसोखांनानै जों फरायलांनि। बाइबेलनिफ्राय जोङो फरायगोन बे समाव जिसु ख्रिस्ट'आ, आं मैया मोनानिफ्राय लानोसै। मैया मोना बिस्थिबारमोन, नङा होमबा? जेरावनाखि जिसु ख्रिस्ट'आ दाख्लै जोङो फालन खालामदों जाहैबाय खेजुर फरब, नङा होमबा? पाम सानडे, बेखौ जों फालन खालामबाय। बे। पाम सानडे खालि बियो जेरुसालेमाव थांनानै मा खालामहैदोंमोन? गासै बायलाय फानलाय खालामग्राखौ बियो होस्रांहैदोंमोन, हा फारौफोरखौ होख्रांहैदोंमोन, खामफ्लायफोरखौ जोख्लाय जोसि खालामहैदोंमोन, साफा खालामदोंमोन आरो बे बुंदोंमोन, आंनि न'आ आर'ज खालामग्रा न' मुंख'जागोन ना, आरो बे न'आ नोंसोरनो होननानै बुंदोंमोन, नङा होमबा? नोंसोरनो बबाव होनदों बेखौ? 1 करन्थियानि 3:16-17 बुंदों। जोंनि गोसोआ, जोंनि मोदोमा, जोंनि अन्तरा इसोरनि थाग्रा मन्दिर। बे मन्दिरखौ बियो फोसाबफैदों, नङा होमबा? दा फोसाबनायजों लोगोसे बियो दिनै ओरैबायदि खस्थ'खौ बियो नुहुरदों। नुहुरनानै मानसिनि थाखाय जे बियो गावखौ बुलि होनांसिगोन, समादि जाबाय, 33 बोसोर बैसो जाफैबाय ना, बे बोसोराव आङो अखानाय नंला, आङो बुलि जानांसिगोन मानसिनि थाखाय होननानै बियो बिराद दिखार नांदों, दाहा जादों, दुखु जादों आरो बियो इसोरनावहाय ओरैबायदि खावलायदों। अथस बियो इसोरनि बिसा हौवा ना, खिन्थु बे मानसि जानानै मानसिनि गोरबोनिफ्राय जोनोम जानायखाय, बे मानसि महर थानायखाय बेहा गिखांनाय फैदों। Praise the Lord. Hallelujah. गिखांनाय फैदों। जोङो फरायनि माथाइनि लिरनाय 26:36निफ्राय फरायलांगोन दै। जिसुआ गेटसेमानि होनजानाय दाबसे जायगायाव गावनि सेलाफोरजों थांनानै बेफोरखौ होनबाय, आङो बैयाव थांनानै आर'ज खालामहैनि, नोंसोरो बेयाव जथ'दो। बियो पेटर आरो जेबेदायनि सानै फिसाज्लाफोरखौ लांफादों आरो बिखा खामनाय आरो जिंगा सिनाया बिनियाव सफैबाय। आरो जिसुआ बिसोरखौ होनबाय, आंनि गोसोआव सैनो हायै दुखु सफैबाय आरो आंखौ थैनायनि समान खालामबाय, बेयाव आंजों सिरि मोननानै थाफा। नायदो, ओरैबायदि सैनाय दुखुआ सफैबाय, थैनायनि समान जाखाबाय, माने आं थैखासिगोन बेखौ बे मोनदांखाबाय हो। ओंखायनो आङो आर'ज खालामहैनि, नोंसोर बेयावनो थादो आरो सिरि मोननानै थाफादो आंजों समान ना। बिदि होननानै बियो एसे गोजानाव दावथ्रोदनानै हो मोनसे जायगायावबो खुग्लुबसोनानै ओरैबायदि आर'ज खालामदों ना। माबायदि आर'ज खालामदों? अ आंनि आफा, बे जानो हागौब्ला बे खुरैखौ आंनिफ्राय बोखारदो, अब्लाबो आंनि गोसो बादिनो नङा, नोंनि गोसो बादिसो खालामदों। Praise the Lord. Hallelujah. ओ आफा, जानो हागौब्ला बे खुरैखौ आंनिफ्राय बोखार। मा खुरै? एखे सैनो हायै खुरै, सैनो हायै खुरै, बेखौ बोखारदो जुदि नों हायोब्ला, अब्लाबो आंनि गोसो बादि नङा, नोंनि गोसो बादि जाथों होननानै बियो गावखौ इसोरनो गथायदों, गावखौ गथायदों। आर'ज खालामखांनानै जेब्ला फैयो, गावनि सोलोंसाफोरखौ नायफैयो, सोलोंसाफ्रा उन्दुगासिनो दं। बियो फोजादों, फोजादों, ओइ नोंसोरो आंजों एसेबो मुगासेबो थाफानो हाया नामा ना? सिखार, आर'ज खालाम, जेन' नोंसोरनाव आनजादा सफैयै बायदि ना। सिरि मोननानै था आरो आर'ज खालाम, नोंसोर आनजाद जानायाव गोग्लैयै बायदि, आनजाद लानायाव गोग्लैयै बायदि ना। जिउआ गोसो जायो, खिन्थु मोदोमा उदाय। Praise the Lord. Hallelujah. जोंनि मोदोमा मा? हानि हाद्रिजों दाजानायखाय ना ओरैबायदि दुरबलथा, मेंनाय फैयो जोंहा मानसि जानायखाय, मोदोम जानायखाय ना। जिउआलाय गोसो जायो। सोरबा सासे मोजां स्पिकार फैनानै ओरैबायदि लेक्सार होगोन ना, खोनासंगोन, जानाय नंला आंबो सिरि मोनना थायाब्ला, गाबोन थिगसे आर'ज खालामग्रा जानोसै ना। गोसोआ सानलांगोन बिराद मोजां, न'आव थांबाय, खामानि मावबाय दांबाय, मेंबायलै, दिनैबो थाथ'नोसै, थायोना थाया ना? नंगौ, गोसोआ जायो प्रार्थना खालामनो, जिउ सिरिमोन थानो, जिसु फैब्ला थांफानो मोननायनि, खिन्थु मोदोमा बोलो गैया जायो, मावनायजों मेंग्लिलाङो। बबेबा मोनसे सिन्थाया नाख्रेबफैयो, हयथ'बा थाखा फैसानि सिन्था नाख्रेबगोन, संसार जानायनि सिन्था नाख्रेबगोन, थाव संख्रि बानलुनि सिन्था नाख्रेबगोन ना, मा मावगोन मा मावा सानबाय थागोन, बे साननायजोंनो प्रार्थनाया उन जालाङो, उन जालाङो। दा ओंखायनो बाय बुंदों जाहैबाय, मोदोमा उदाय रोङा, खिन्थु जिउआलाय प्रार्थना खालामनो गोसो जायो, मोदोमा उदाया होननानै बायखाबाय बुंबाय। नंगौ, बै समाव पेटर मोनाबो ना बिदिनो जादोंमोन खोमा, बिदिनो जादोंमोन। सिरि मोनना थानो प्रार्थना खालामनो सानदोंमोन, खिन्थु मेगना बोगदोदों, हरनि सम जाबाय नालाय बोगदोदों, बोगदोयै बोगदोयै बिसोर थेन्थ'लांदों हा। खिन्थु जिसु ख्रिस्ट'आ ओरैबायदि गाबै गाबै प्रार्थना खालामदों, ओरैबायदि गाबै गाबै प्रार्थना खालामदों आरो बिनि प्रार्थनाया ओरैबायदि इसोरनिसिम सहैदों आरो बिनि गोलोमनाया थै महरै गोजा जालायलांदों होनना बुंदों। थै बायदि जास्लायदों गोलोमदै गनाया, माने बिनि प्रार्थनायानो गोलोमस्रावजोबखादों होनना बुंदों। मानो? बे गिनायजों ओरैबायदि गिदों, आं माबोरै थैनो, आं माबोरै क्रुसिफाइड जानो, बेखौ बियो जिंगासिनानै मा जादोंमोन, सानदोंमोन आरो प्रार्थना खालामदोंमोन। आरो बिदिनो बियो थांबावदों, खेबथामसिम बियो थांनानै प्रार्थना खालामहैदों। खेबथामसिम थांनानै फैनानै नुफैदों गासिबो थेन्थ'जोबदों, सेलाफ्रा ना थेन्थ'जोबदों। जेब्ला थेन्थ'जोबदों अब्ला बुंदों, सिखारदो, नोंसोर मुगासेबो आंजों सिरि मोनना थानो हाला, नै आंनि सुथुरा आंखौ हमनो फैबाय होननानै बियो फोजाजोब्बाय। ओमफ्राय जेब्ला गसंख्रोंदों, गसंख्रोंनायजों लोगोसेनो मा जाबाय, इस्क्रिट जुदासआ जेरावनाखि बियो 30 थाखा लानानै जिसुखौ हमनानै होनो थाखाय खायदा खालामबाय थाखादों ना। सुथुरा सोरनिफ्राय जायो? न'खरनिफ्राय जायो। बाइबेला बुंदों दे, सुथुरा न'खरनिफ्राय जायोनो। अर्थात जिसु ख्रिस्ट'नि सोलोंसा इस्क्रिट जुदास बियो गावनिनो न'खर बायदि मोनसेनि ना, जिसुनिनो सोलोंसा। बे सोलोंसाया बै रमनि सान्थ्रिफोरनि फाव फान्दायनायावहाय रायलायनानै 30 थाखा लाखोमादों, लानानै हमना होनो खायदा खालामबाय थादों। आरो खायदा खालामबाय थानाया दिनै बे गेटसेमानि बारियावहाय आर'ज खालामखांनायजों लोगोसे बियो दिन थिग जाफैदों आरो बे बुंखादों, आङो जायखौ खुलुमगोन बेखौनो नोंसोर हमदे होननानै बिसोरो रायलायखोमानाय बायदि इस्क्रिट जुदासआ बे गेटसेमानि बागानाव फैनानै गोबाख्रबनानै गोजोन्थों गुरु होननानै खुदुमफैयासै। जेब्ला खुदुमफैदों अब्ला ग्रिद सान्थ्रिफ्रा बेखौ हमबाय, खाख्रबबाय, खाख्रबखांनानै बोनो लागै हमदों। जेब्ला बोनो लागै हमदों अब्ला बुंदों जिसु ख्रिस्ट'आ, आंखौ दिनै मानो बिदि खालामखो, गोबाव सम आं नोंसोर दंमोन अब्लाबो नोंसोर आंखौ बिदि खालामाखैमोन होननानै बुंदों ना बुंदों। बिदि बुंखांनायनि उनावहाय मा जाबाय, ससे बोलांनायाव पेटर मा खालामबाय, सान्थ्रिनि खोमाखौ दानख्लाबबाय, हायाव सिरिबाय खोमाया फारसे। दाना जिसु ख्रिस्ट'आ मा बुंखो, नोंनि थुंग्रिखौ नोङो बिखुबाव सोना लाफिन, जायहा थुंग्रिजों दानख्लाबोयो बियो थुंग्रिजों थैफिननो गोनां जागोन होनना बे बाथ्रा बुंदों। आरो बे खोमाखौ हानखांनानै जरायनानै बियो होफिनदों। Praise the Lord. सोमो गोनां दानख्लाबजानाय खोमाखौनो बियो मा खालामदों, खननानै जरायनानै होदों। Praise the Lord. Hallelujah. दिनै मा जाबाय, हरनि सम, सान्थ्रिफ्रा सोरनाव लांखो, खायफास होननाय सासे मानसिनाव लांदों ना, खायफासनाव लांदों। खायफासनाव लांनायाव ओरैबायदि नायखोमालांबाय माबाया पेटरा ना, मा खालामो दे गुरुखौ नायखोमालांबाय थादों, बेखौ सेबबाय थादों ना, बुबाय थादों। ओमफ्राय बे सेबबाय थाफुनायावनो बियो मोनसे खनायाव थाखोमाना नाहरबाय थादों पेटरा। ओमफ्राय बे खायफासनि माखासे सान्थ्रिफ्रा नुहुरबाय, औ नोंबोथ' नङा होमबा सासे हा बिनि सोलोंसाया, पेटरनाव सोंदों। अब्ला पेटरा बुंबाय, ओहो आं मोनथियानो, आं मोनथिथारा ना, बेबायदि पेटरा फिन होबाय। बिदिनो खेबथाम अखा नायसि नायसि ना, खेबथाम बियो आं सिनाया, आं मिथिथारा होननानै पेटरा खोन्थाबाय थानायाव बियो थाब गोसोखांदों, मानोना जिसु ख्रिस्ट'आ पेटरखौ बुंखादों, आंखौ नोङो सिनाया होननानै खेबथाम फोलागोन होननानै बुंखादों। दा बे खेबथाम फोलानाया जेब्ला जाफुङो अब्ला बियो बिखा खामदों। बिखा खामनानै बियो ओरैबायदि खालामनानै मा खालामबाय, खेमा लाबाय, इसोरा बिराद गोरोन्थि मावबाय, नोंगौ नों आंखौ बुंखादोंमोन आं खेबथाम थगायगोन होननानै, आं दिनै नोंखौ खेबथाम थगायमारबाय। होननानै बिराद गाबदों, दुखु जादों, खेमा लादों जिसु ख्रिस्ट'नावहाय ना खेमा लादों। दाना खायफासा ओरैबायदि सेबबाय, नोङो नंमारगौ ना इसोरनि फिसा हौवा? औ, नोंनो बुंखाबाय दे होनना बुंबाय। खिन्थु बियो जेबो बुङाखै ना, जेबो बुङाखै। दानिया खायफासा बेनाव जेबो गोरोन्थिखौ मोनासै बिसारावहाय। दाना जेबो मोनैनि मा खालामखो खायफासा? बेखौ सोरनाव थिनहरखो? पिलाटनाव थिनहरदों, नङा होमबा? पिलाटनाव थिनहरदों। जोङो फरायनि दे, माथाइनि 27नि 11खौ फरायनि। खायफास, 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 खायफासा सोरनाव थिनहरखो? पिलाटनियाव थिनहरदों। जोङो फरायनि 1निफ्राय, 27नि 1निफ्राय फरायनि दे। फुङो जाब्ला बयबो दौरि गेदेरफोर आरो हादरनि गागिफ्रा जिसुखौ सिथार होनो खायदा खालामदों आरो बेखौ जिनज्रिजों खादों आरो लांनानै हादांगोरा पिलाटनो गथायहैदों, हादांगोरा पिलाटनो गथायहैदों। दाना पिलाटआ गथायजानाय बिदि बेखौ नाजावबाय। नाजावनानै बियो जिसु ख्रिस्टनाव सोंनो लागै हमबाय। मा सोंखो? जिसुखौ हादांगोरानि सिगाङाव फसंबाय आरो हादांगोराया बिनियाव सोंदों, नोङो जुदायारिफोरनि राजा? जिसुआ होनबाय, नोङो नोंनो होनखाबाय। आंनि दौरि गेदेरफोर आरो गागिफोरजों एरजाब्ला बियो मुंबो बुंफिनाखिसै। बिनिखायनो पिलाटआ बेखौ होनदों, बिसोर नोंनि सायाव साखि होनाय मानिखौ नोङो खोनायाखै? नाथाय जिसुआ फंसेबो बुंफिनाखै। बेखौ नुनानै हादांगोराया इमायनो सोमोनांदों। Praise the Lord. Hallelujah. सोंग्रा हादांगोरा बियो ओरैबायदि सोंबाय, मानसिफ्रा नोंखौ ओरैबायदि एरबाय नो, एरस'नानै होबाय नो, बे बाथ्राफ्रा गासैबो नंगौना नङा होननानै सोंबाय। खिन्थु जिसु ख्रिस्ट'आ फंसेबो बाथ्रा बुङाखैमोन। मानो बुङाखै? सास्त्रआव लिरखानाय दङमोन। जोङो फरायनि दे। सास्त्रआव बिदि लिरखानाय दङ, जेसे बिजाबनि 53 आयदा ना, जेसे बिजाबनि 53नि 7 पदाव जोङो फरायनि दे। बाय बुंदों, बियो नाख्रेबजादों आरो दुखु होजादोंब्लाबो बियो गावनि खुगाखौ सियाखै। दानथानो लांजानाय मेन्दा बिसाबादि आरो खोमोन सिनग्रानि मोखाङाव सिरि सिरि थाग्रा मेन्दा बिसाबादि बियो खुगाखौ सियाखिसै होनना बुंदों। एथ'ग्राब बारंबार सोंदों, आं नोंखौ हगारनो गोसोब्ला हायो, खिन्थु नों मानो एसेबो फंसेबो बुङाखिसै? माबा मोनसे बुंदों ना होननानै हादांगोराया सोंबाय थादों, खिन्थु फंसेबो बुङाखै। मानोना सास्त्रआव लिरनाया जाफुंनांगौखाय। बियो नाख्रेब जादों, साजा होजादों, दुखु होजादों, अब्लाबो गावनि खुगाखौ बियो सियाखै। अर्थात जेबो उत्तर होआखै, जेबो उत्तर होआखै। बे उत्तर होयैनि ओंथियानो जाहैबाय, फाहामसालियाव बियो गादा फिसायाव गाखोदोंमोन ना, गादा फिसाया ओरैबायदि नम्र ना, नम्र, बेयाव बियो गाखोनानै थांदोंमोन, सैसोलांदोंमोन। थिग बेबायदिनो जिसुआबो एथ'ग्राब सेबजासेयावबो, साजा होजासेयावबो बियो फंसेबो उत्तर होआखैमोन। दलद दलदल' बियो थांफादों, दलद दलद थांफादों। दानिया पिलाटआ नायबाय, मानसिनाव दाय गैमारा, मानसिनाव दाया गैमारा हो। दा जेब्ला बिसार खालामनाय सम, बे बिसार खालामनाय समावहाय पिलाटनि हिनजावा दिनै थांनाय मोनानि बायदि जेनेबा मोनसे सिमां नुदों। ओरैबायदि सिमां नुदों जाहैबाय, पिलाटनि हिनजावा हो पिलाटखौ लेंहरनानै बुंदों, आङो ओरैबायदि सिमां नुदों, जाय सिमाङा ओरैबायदि सैनांनो गोनां जादों। बेखौ राजानो खोन्थाना होदों पिलाटनि हिनजावा ना। जोङो 27नि 19आव जों फरायब्ला मोनो, माथाइनि 27नि 19आव जों फरायब्ला मोनो। बाय बुंदों, आरो पिलाटआ बिसारनि खथायाव जेब्ला जयो, अब्ला बिनि बिहिया बेबायदि खबर हरबाय, नोंजों बे धोरमियाजों मुंबो दाजाथों, मानोना आङो थांनाय हराव सिमाङाव बिनि थाखाय बिमायनो सैनांबाय होनना बुंदों। बिमायनो सैनांदों। माबायदि सैनांदों दिनै पिलाटनि हिनजावसो मिथिगौ, रानियासो मिथिगौ माबायदि सैनांदों, खस्थ' मोनदों। ना। ओंखायनो बे धोरमियाजों आरो नों राजाजों सोमोन्दोआ जेबो दाजाथों, अर्थात नोंनाव जेबो दाय दाजाथों होननानै खोन्थाहरदों रानिया हो, खोन्थाहरदों। दानिया जेब्ला बिदि खोन्थाहरजादों, अब्ला बियो दायखौ मोनखायासै नालाय, बेखौ मा खालामबाय पिलाता सोरनाव थिनहरखो? दानिया हेरदनाव थिनहरबावदों। मोनथाम साथाम राजानि बिसार, हराव खायफासनाव लांबाय, फुङाव पिलातनाव लांबाय, आरो बे फुंनि समावनो पिलातआ हेरदनाव थिनहरबावबाय ना, हेरदनाव थिनहरबावबाय। आरो हेरदआ मा खालामबाय? नायबाय, सोंबाय, जेबो दाय मोनाखिसै। हेरदआबो ना जेबो दाय मोनाखिसै। जोङो फरायनि लुकनि टेस्ट आयदा 23नि 6निफ्राय फरायनि दे। जेब्ला पिलातआ बेखौ खोनायो, अब्ला बियो "बे मानसिया गालिलारि नामा?" होननानै सोंदों। आरो बियो मिथिनो मोनबाय बियो हेरदनि बोलोनि सिङावसो होननानै बेखौ हेरदनियाव थिनहरबाय। हेरदाबो बे दिनफोराव जेरुसालेमावमोन। हेरदा जिसुखौ नुनानै बिमायनो रंजादों, मानोना बियो जिसुनि बिसय खोनानो मोननानै गोबावनिफ्राय बेखौ नायनो इच्छा जादोंमोन आरो बेजों मावजानाय मोनसे हांखो नायनो भरसा खालामदोंमोन। बेनिखायनो हेरदा बिनियाव सोंबाय, नाथाय जिसुआ बेनो मुंबो बुंफिनाखिसै। आरो दौरि गेदेरफोर आरो गोथार लिरनाय गोरोंफ्रा गसंनानै बेखौ ब्रा ब्रायै दसि खालामबाय। हेरदा गावनि दावहा नांग्राफोरजों लोगोसे बेखौ हाजिगदावनानै मोजां खसाबफोरखौ गानहोनानै पिलातनाव थिनहरफिनबाय। हेरद आरो पिलातआ बि दिनाव गावजों गाव बिसिखि जाज्लायदों, मानोना बिसोरो सिगाङाव बिसारु जाज्लायदोंमोन होनना। प्रेज लर्ड। हालेलुया। नायदो, पिलातआ जेसेबांनाखि साबुकजों बुनानै हेरदनाव थिनहरदों, हेरदाबो नायनो लुबैनानै ओरैबायदि जमनानै दंखायोमोन। जेरुसालेमाव दंखायो हेरदा। बिनि मावनायखौ बियो खोनादों, सोमोगोनां मावनायखौ। माबायदि जिसु बिलाय, आं नायनायगौ, बेखौ बि बिराद गोसो जानानै दंमोन। खिन्थु पिलातआ जेब्ला थिनहरदों आरो थांदों, लांदों रौनियाफ्रा, अब्ला नायनो मोननानै बिराद रंजानाय मोनदों आरो सोंदों जिसुनावहाय। खिन्थु जिसुआ जेबो बुङाखै, जेबो बुङाखै। बे समाव मा खालामबाय? पिलातनोनो ग्रोब बियो गथायहरफिनदों। खिन्थु बै समाव मा मोनदों? हेरदजों पिलातजों बिसिगि जालायदों, मानोना सिगाङाव सुथुरसोमोन, नायनो हालायामोन खोमा। राजाजों राजाथ' नायनो हालायै थाखायो। दा जेरै इउक्रेनजों ना रासियाजों नायनो हालायै जालायदों ना, मोनसे बाथ्रानि थाखायनो गिलु बालु दावहा दासिमबो जोबाखै ना। हयथ' बिसोरनि गेजेरावबो माबा मोनसे सुथुर दङमोन हादोर हादोर ना। नाथाय जेब्ला जिसु ख्रिस्टखौ बिसार खालामनो मोनो, सानग्लायनो मोनो, बे समाव हेरदजों आरो पिलातजों बिसिखि जाज्लायासै, बिसिखि जाज्लायासै। दाना हेरदा मा खालामबाय? बेखौ थिनहरफिनबाय। सोरनाव थिनहरफिनखो? पिलात राजानाव थिनहरफिनबाय। जेब्ला पिलातआ नाजावफिननो गोनां जादों, हेरदजों लाखिजायाखिसै नालाय, दाना बियो आरोबाव खेबसे सोंबावबाय। सोंनानै मा खालामबाय? जेबो बुङा नालाय, जेबो बुङैयावहाय दाना रायजोफ्रा ना ओरैबायदि हस्रिखावबाय, ओरैबायदि हस्रिखावबाय हो, जिसुखौ क्रुसाव होनांगौ, बारनाबासखौ हगारनांगौ। मानोना गोदोनि दिनावहाय ओरैबायदि मोनसे रम नोगोराव आयेन दंमोन जाहैबाय, पास्का फरबनि सिगां हो दायनिगिरिफोरखौ साजा होनाय जायो, क्रुसाव होनाय जायो आरो सोरखौबा हगारनाय जायो, सोरखौबा दाय होनांनाय जायो, फोनांनाय जायो, सोरखौबा हगारनाय जायो। बेबायदि मोनसे नियम दंमोन बै समावहाय। दा बेनिखायनो सोंबाय पिलाताबो, "नोंसोर सोरखौ हगारजानो लुबैयो?" बे समाव बुंबाय रायजोफ्रा, बारनाबासखौ हगारनांगौ, जिसुखौ दोगथाबनांगौ। बे समाव मोनसे दलिल लिरबाय राजाया, पिलात राजाया दलिल लिरबाय। दलिल लिरखांनानै बियो मा खालामबाय? मोनसे गिदिर गामलायाव दै लाबोहोबाय। गामलायाव दै लाबोहोनानै मा खालामबाय? रायजोनि गेजेराव बियो आखाइ सुबाय, दै लखबनानै गामलानि दैजों। मानो सुखो? खार'ना मा? बे दै सुनायनि खार'ना जाहैबाय जिसु धोरमियाजों आरो गाव राजाजों। राजायाथ' धोरमिया नङाना, हादोर सासन खालामग्रासो, मानसि सिथार होग्रा ना, बिसार खालामग्रा, दाय गैयिखौ गोनां, गोनांखौ गैयि खालामग्रा, हयथ' बेबायदि बेक्ति। ओंखायनो बे धोरमिया मानसिजों आरो धोरमिया जिसुजों जेबो जेन' दाय दाथाथों होननानै बेयो मा खालामदों? आखाइ सुगारदों गामलायाव दै लानानै हो, आरो बुंदों, "आङो बिनि दायखौ लाया, बे दाया गासैबो नोंसिनि जाथों" होननानै बुङाखै मा? बुंदों दा पिलाटआ? आं लाया दायखौ, खिन्थु नोंसिनि थिननाय बायदि अर्डारखौ लिरबाय, नोंसोर क्रुसाव होनो हासिगोन होननानै दलिल लिरनानै बेयो हरदों। आरो बेखौ लांनानै रंजा रंजा बेखौ हाजिगदाव हाजिगदाव ना लांदों, हाजिगदावना लांदों। जोङो फरायबावनि जेखौ बुंखाबाय बेनो जोब। लुकासनि लिरनाय। दानिया 26निफ्राय फरायलांसै। रायाथ' होखाबाय नालाय, अर्डारखौ होखाबाय। दानिया क्रुस दंफांखौ जिसुखौ बानहोलांदों। गलगथा हाजोआवसो लांगोन नालाय, खर' बेगें होनाय जायगा, खर' बेगें होनाय जायगा गलगथा हाजो, बेयाव लांगोन। दा बियो ओरैबायदि बुग्लि जानानैनो मोदोमा सेल सेला जाखाबाय, थै गजोबखाबाय, मोदोमा बिखुङा गाराय जाजोबखाबाय। ओरैबायदि साबकजों बुदों। साबुका मानो गासिबो फिसा फिसा फिन दंजोबखायोमोन जाहैबाय। जोंथ' नुवाखै ना, जोंथ' नुवाखै हो। बिदि फिन गोनां साबुक ओरै बुब्ला फानफबो ना, साबुका बोब्ला बिगुरा जिब्रालांजोबो, गाजोलाहैब्राङा ना। बेबायदि ओरैबायदि सेल्ला सेल्ला सुनानै बोदों साबुकजों, थै गजोबदों मोदोमनिफ्राय, गासै मोदोमनिफ्राय थैया गजोबदों। आरो बेखौ क्रुस दंफां बानहोबावबाय, बाज्रेद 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 बेयो बानलांबाय, खिन्थु बोलोआ गैला ना। एफाग्राब बुग्लि जानायनि, एफाग्राब थै गनायनि बोरै मा गसंथानो हागोन? बाज्रेदलांबाय। क्रुसाबा बेसे गिदिर बानायदोंमोन ना, दंफांबा बेसे गिदिर दंफांमोन ना, थिखोनो हाया हाया जाबाय। दा बे थिखोनो हायि समावहाय मा खालामबाय माखासे रौनियाफ्रा ना? जों फरायनि लुकनि टेस्टनि 26निफ्राय फरायनि। जिसुखौ लांनाय समाव बिसोरो दुब्लिनिफ्राय फैनाय सासे कुरेनिनि सिमनखौ लोगो मोनदों आरो बेखौ हमनानै क्रुसखौ बेनो बानहोथाबनानै जिसुनि उन उन थांहोदों होनना बुंदों। कुरेननि सिमन हो, बेखौ क्रुसखौ बानहोबाय। जिसुथ' बाननो हायाखैसै नालाय, बुजानायनि सानायजों आरो बे एफा गिदिरखौ बोरै थिखोलायखो, ओंखायनो बे बाननो हायाखिसै। दाना दुब्लिनिफ्राय फैगासिनो दंमोन कुरेननि सासे सिमन होननाया, बे फैनायखौ लाखिनानै बिसोर बेखौ बानहोदों आरो जिसुखौ सिगां होदों आरो जिसुनि उन उन बियो क्रुसखौ बाननानै थाबायफानांदों, थाबायफानांदों। नायदो, जिउनि थाखाय बेसेबां दुखु सैदों बियो ना, बेसेबां दुखु सैदों। मोनसे गेदेर दाफाया बिनि उन उन थांदों आरो बिसोरनि गेजेराव खायसे हिनजावफ्रा बिखा सौवै सौवै बिनि उन उन थांफादों। बे समाव जिसुआ बिसोरनिथिङै गिदिंनानै होनदों, "औ जेरुसालेमनि फिसाफोर, आंनि लागै दागाब, गाव गावनि थाखाय आरो गाव गावनि फिसाफोरनि लागै गाब। मानोना बै फैगोन दिनफोराव मानसिफ्रा बुंगोन, सांग्रेमाफोर आरो बिसा थारोङै बिसाख'फोर आरो दौजायै आरफ्रा बोर होजाग्रा। आरो मानसिफ्रा हाजोफोरखौ होनजेनगोन, 'जोंनि सायाव गोग्लै, ओ थिलाफोर, आंखौ होखोमा।' मानोना मानसिफ्रा बेफोरखौ गोथां बिफांनि सायाव खालामब्ला गोराननि सायाव मा खालामगोन?" होनना बुंदों। Praise the Lord. Hallelujah. नायदो, मानसिफ्रा गोथां बिफांनि सायावनो बिदि खालामब्ला गोरानफ्रा मा खालामजागोन? अर्थात जों गोरान हमना ला, जिसुआ गोथां ना, जिसुखौनो बिदि खालामदोंब्ला ना गोरानफ्रा मा जागोन? मानसिनि सायाव मा जागोन? ओंखायनो जायफ्रा हाबा जाथ'यैफोर, बिसोरा बोर होजाग्रा होनना बुंदों। जेब्ला जिसु ख्रिस्टनि फैनाय समा सफैगोन, अब्ला जायफ्रा सिख्लाफोर, बिसोरो ओरैबायदि रंजा रंजा थांनो हागोन नो इसोरजों। खिन्थु गथ' गथाय गोनांफ्रा सिन्था दारा जागोन, मा जागोन? फोथायनायफ्रा माबायदि दुरबल जालांगोन, गथ' गथायजोंहाय ना बुंस'नो हाया। बेफोर दाजाथों होनना बुंदों। खिन्थु थाखोमानो थाखाय खायदा खालामगोन। अन्थाइफोरखौ होखोमानो थिनगोन होनना बुंदों। बेबायदि दिना सफैला हो। दा बेनिखायनो दिनै बे शुक्रबार दिना सुबुं जाथिनि थाखाय ओरैबायदि मोजां दिन जाहैबाय ना। बे मोजां दिनावहाय दिनै हिनजाव माहारिफ्रा गिलु बालु गाव गावनि न'खरनि थाखाय दाहा खालामो, गिलु बालु गावनि जिबननि थाखाय दाहा खालामो, न'खर गार्जेनफोरनि थाखाय दाहा खालामो, इसोरनाव मोदै रुखु रुखु गाबै गाबै आर'ज खालामो। Praise the Lord. Hallelujah. मानोना दिनै दुखु सैनाय दिनखौ हिनजावफ्रा गिर्जा लायो ना। गिर्जा लानायनि खार'ना बे जिसुआ बुंबाय नालाय, ओइ जेरुसालेमनि महिलाफोर, हिनजावफोर, आंनि लागै दागाब, नोंसोरो नोंसोरनि लागै गाब, नोंसोरनि फिसा फिसौनि थाखाय गाब होननानै बुंदों ना। ओंखायनो शुक्रबार गिर्जा होनोब्ला ओरैबायदि इम्परटेन्ट, ओरैबायदि गोनांथार। खामानि दामानिखौ दोनथ'नानैब्लाबो जोङो मा खालामनांगौ? गिर्जायाव फैनांगौ, इसोरनाव जोङो गावखौ गथायफैनांगौ। न'खरनि गारजेननि थाखाय बहा थांदों? हौवानि फिसा हाग्रायाव थाङो, बहा मा मावहैदों ना, मैहार दैहार ना, सोरबा अफिसाव थांबाय, सोरबा बिजनेसाव थांबाय, सोरबा हाल खदालाव थांबाय, सोरबा सिखार थांबाय, सोरबा फालां माबा बायदिसिनायाव थांबाय ना। बेफोरखौहाय जोङो मा खालामनांगौ? महिलाफ्रा आर'ज बिसोरनानै हरनांगोन। बिसोरनि आर'जनि मददजों मोजां जेन' फैफिननो हायो। गथ' गथाय फरायनाय लिरनायफ्रा, स्कुलाव थांनाय फैनायफ्रा जेन' मोजां मोजां फैफिननो हायो, बे जों महिलाफ्रा आर'ज खालामनांगोन। माब्लानि दिनाव? शुक्रबारनि दिनाव। Praise the Lord. Hallelujah. दा बेनिखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ गावनि दायखौ लायालासे आखाइ सुगारनानै बियो हगारबाय आरो गलगथा हाजोआव लांबाय। आरो लांनानै बियो जेब्ला लांबाय थादों, बे लांबाय थानाय समावनो मा होनबाय? आंनि लागै दागाबसै, मानोना आंहा नोंसोरनि थाखाय थैखानांगौ, आंहा नोंसोरनि थाखाय थैखानांगौ, आं नोंसोरनो बुलि जानोसो फैखादों। आंनि बे थै गनायजों आंनि मानजाफोरजों नोंसोरनि बेमारा सोखाजानांगौ दङ, नोंसोरनि फाफ्रा सुस्रांजानांगौ दङ, आंनि बे दागाब होननानै जिसु ख्रिस्ट'आ बिदि बुंनो गोनां जायासै ना। Praise the Lord. आरो लांनानै मा खालामासै? फरायबावनि। गुबुन सानैबो बेजों लोगोसे सिथार जानो लांजानाय, बिसोरो इनाय मावग्राफोरमोन। जेब्ला बिसोरो खर' बेगें होनजानाय जायगायाव सहैयो, अब्ला बिसोरो जिसुखौ क्रुसाव दोगथाबबाय आरो इनाय मावग्राफोरनि सासेखौ आगदाहा, सासेखौ आगसिहा क्रुसाव दोगथाबबाय। नाथाय जिसुआ होनबाय, ओ आफा, बिसोरनि दायखौ नागार, मानोना बिसोरो गावसोरनि मावनायखौ मिथिया होनना बुंदों। Praise the Lord. Hallelujah. जिसु ख्रिस्ट'आ बै क्रुसाव दोगथाबग्राफोरनि दायखौहाय इसोरनो खावलायदों, आफा, बिसोरो गावसोर मा मावदों मिथिया, ओंखायनो बिसोरनि दायखौ क्षमा खालाम, क्षमा खालाम। Praise the Lord. Hallelujah. दा जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे सानै दाखु, सानै सिखावफोर, बे सिखावफोरखौबो क्रुसाव दोगथाबफादों। जिसुनि आगदा सासे, आगसिया सासे। आरो बे समाव बे सानै मानसियाबो जिसुजों लोगोसे थैफानो गोनां जादों, नङा होमबा? दा मा होनबाय जिसु ख्रिस्ट'आ? गासै क्रुसाव दोगथाबग्राफोरनि दायखौ खेमा बिनानै होबाय, बिसोरनि दायखौ नागारदो, क्षमा खालामदो, मानोना बिसोरो मा मावदों गावसोरनो मिथिया। Praise the Lord. Hallelujah. दिनै जोंबो जिसु ख्रिस्ट'आ जेरै खेमा होदों, बेबायदि खेमा होनो हानाय बोलोआ जोंनाव थानो गोनां। जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि सेला सासेया ना इसोरनि बोलोजों खोन्थाबाय थानायाव अन्थाइजों खुबैथारजादोंमोन, बे समाव बे बेक्तियाबो बुंनो गोनां जादोंमोन, आफा, बिसोरनि दायखौ क्षमा खालामदो। बुङाखै होमबा? सोरमोन? स्टेफान। स्टेफानाबो अन्थाइजों खुबैथारजानाय समाव खुबैग्राफोरनि दायखौ नागारदो आफा, बिसोरनि दा खोख्लै होननानै बे क्षमा बिनानै होलांदों, हो, क्षमा बिनानै होलांदों। दाना बिदिनो क्रुसाव दोगथाबबाय आरो दोगथाबखांनानै ओरैबायदि बेखौ हाजिगजावदों ना, बिसोरो गर गेलेनानै बिनि हिफोरखौ रानज्लायबाय। हादरनि मानसिफ्रा गसंनानै नायदों, गोराफ्रा फिरखि फिरखि खालामनानै होनदों, बि गुबुनफोरखौ बोखांनायमोन आरो बियो इसोरनि सायख'जानाय ख्रिस्ट'ब्ला गावखौ बोखांथों। दावहा नांग्राफ्राबो बेखौ हाजिगदावदों आरो खाथियाव थांनानै बिनो गोखै बिदै दौहैदों आरो होनदों, नोङो जुदाइफोरनि राजाब्ला गावखौ बासाय। बिनि सायाव ग्रिकफोरनि, रमारिफोरनि आरो इब्राइफोरनि बे बाथ्राखौ लिरदों, बियो जुदायारिफोरनि राजा होननानै। लिरनानै क्रुसनि खर'आव दोगथाबनानै होदों, बियो जुदायारिफोरनि राजा होननानै। मा राव लिरदों? ग्रिकफोरनि जुदायारिफोरनि रावाव लिरदों होनना बुंदों। मोनथाम रावाव लिरदों, रमनि रावाव लिरदों होनना बुंदों ना। मोनथाम रावजों लिरनानै क्रुस दंफांनि सायावहाय, खर'नि सायाव बेखौ दोगथाबनानै होदों ना। दानिया जेब्ला बै जाखुफ्रा दोगथाबफाजादों, सानैनि गेजेराव मा घटना जाखो, बेखौ जोङो फरायबावदिनि। दानिया 49, 39निफ्राय ना। आरो क्रुसाव दोगथाब जानाय इनाय मावग्राफोरनि सासेया जिसुखौ निन्दिनानै बेबायदि होनदों, "नोङो खृष्ट नङा खोमा? नोङो गावखौबो आरो जोंखौबो बासाय।" गुबुन सासेया बेखौ सोंखारिनानै होनदों, "नोङो मोनसे दायाव फोनांजानानैबो इसोरखौ गिया नामा? आरो जोङो नंगुबै जों मावनायफोरनि मोननांथावगौ साजायखौसो जोङो मोनदों, नाथाय बियो मुंबो खालामनो नाङैखौ खालामाखै।" आन्थाय बियो होनबाय, "अ जिसु, नोङो नोंनि रायजोआव सहैब्ला आंखौ गोसोखां।" आरो जिसुआ होनबाय, "नंथारगौ, आं नोंखौ होनो, दिनै नोङो पाराडाइसाव आंजों लोगोसे।" Praise the Lord. Hallelujah. दिनै एक सेकेन्डनि गेजेरावनो, "ओ इसोर, नोङो जेराव थांगोन आंखौ गोसोखांदोल" होनना बुंदों। होमब्लानो जिसुआ बुंबाय, "आंजों लोगोसे दिनैनो थांनो पाराडाइस।" एक सेकेन्डआव गोसो सोलायनायावनो जानो हागौ जों संसाराव फाबाव दङ। फाबनिफ्राय मुक्त मोननो थाखाय जों जिसुखौल' गाबज्रिथारनांगौ, "इसोर, आंखौ अनखां, आंखौ क्षमा खालाम।" बिनि फंसे रावजोंनो इसोरा जोंखौ बोखांगोन, पाराडाइसाव बियो जोंखौ दोनहैगोन। Praise the Lord. Hallelujah. पाराडाइसाव दोनहैगोन। दा बेनिखायनो जोङो दिनै बे पाराडाइसाव थाहैनो थाखाय जोङो मा नांगौ? गावखौ सिरि मोननानै थानो नांगौ, गावखौ सिरि मोननानै थानो नांगौ। सिरि मोननानै थानाया जाहैबाय जेब्लायबो जों आर'जाव नांथाबनाय, जेफ्रामबो जों आर'ज खालामनाय। जानो हागौ दिनै दानियेल बायदि मानसिया इसोरनावहाय सानसेयाव खेबथाम खेबथाम बियो आर'ज खालामोमोन ना। खेबथाम खेबथाम बियो आर'ज खालामनानै बियो बेसेबा गिदिर खैफोद जानो गोनांनिफ्राय बियो बासायजादों। जेब्ला ना दारियास राजाया मोनसे आयेन बानायदोंमोन, दानियेलखौहाय मा खालामनो, दाय फोनांनो थाखाय गावनि मुसुखाखौ खुलुमनो हो बिथोन होदोंमोन। खिन्थु दानियेला बिनि मुसुखाखौ खुलुमाखै, नाथाय बियो इसोरनावसो जेरुसालेमथिं मोखां जायै जायै फुं सानसु मोना आर'ज खालामबाय थायोमोन। बेखौ जेब्ला एरना होदों हो, आरो एरना होनानै हो, बेखौ अर्डार बादि सिंहनि दन्दराव गारहरनाय जादों होननानै लिरखानाय बादि दन्दराव गारसनहरदों। जेब्ला गारसनहरदों, अब्ला गारसनजानाय समावहाय सिंहआ दानियेलखौ मा खालामदों? खुलुमदोंसो, दानियेलखौ खुलुमदोंसो। मानोना दानियेला दाय गैया, इसोरखौ बियो खुलुमदों आरो इसोरा सिंहनि खुगाखौ बन्द' खालामना दोनदों। Praise the Lord. Hallelujah. ओंखायनो जों जिउआव सिरिमोन थानो हायोब्ला, बे समाव जेखि बिपद आफद खैफोद आफोद जाया मानो, इसोरनाव जोङो नांथाबनो थायोब्ला जोंनि जिबना पाराडाइसआव थाहैनो मोनो। Praise the Lord. Hallelujah. दा बेनिखायनो जोङो फै, जाय आयेन बानायग्रा, बे आयेन बानायग्राखौ दाना जेब्ला सिंहनि दन्दराव गारहरनो हुकुम होदों राजाया, अब्ला सिंहआ बाज्ल'नानैनो साबखांनानै जाजोबदों, गोग्लैहोबावाखै। नायदो इसोरनि बोलोआ माबायदि। होमब्ला जों बासायजायनि जेबो माने गैया। जायानो फोथायगोन, बिसास खालामगोन, आंनि बासायगिरि होननानै नाजावगोन, बाप्तिस्मा लागोन, बे बेक्तियानो बोखांजानायखौ मोननो हागोन। जोबनाय दिनाव बेखौ बोखांगोन होनना बुंदों। जानो हागौ बे संसाराव जोंनि हानि मोदोमा हाद्रिजों गोरोबलांगोन, सानसे जोङो आदमनि बंस' जानायखाय थैखागोन, खिन्थु जिसुनि ख्रिस्टनि दारै जों बोखांजानायखौ मोननो हागोन होनना बुंदों। जोंनि हानि मोदोमा हाजों सिरिब्लाबो जोंनि आत्माया सिरि थानाय नङा। जुदि आत्माया जिसुजों बोखांजागोन, जोङो सोरगो रायजोखौ जों मोनहैथारगोन। जोंनि आत्माया बहा थायो? थैनायनि उनावहाय पाराडाइसआव थायो। थैनायनि उनाव जोंनि आत्माया पाराडाइसआव थायो। बुट पेथा जाया दे, बाइबेलाव होनाखै, बुट पेथा जानाय बे बाथ्रा बुङाखै ना, पाराडाइसआवसो थायो। जेब्ला जिसुआ खेबनैनि फैगोन बिसार खालामनो, बे बिसार खालामनाय समावसो मोजां मावनायखौ बियो सोरगोआव लांगोन, गाज्रि मावनायखौ गोमोर रोङै अराव बियो सावगोन। जों सावजानो गोसो दंना गैया? दं नामा? हो? जों सावजानो गोसो गैया। Praise the Lord. Hallelujah. जों इसोरखौ खुलुमसो गोसो दङ आरो सोरगो रायजोखौ मोननो थाखायसो जोङो दिनै लामा नायनानै दङ। जिसुआ माला जोंखौ लांफैगोन, बेखौसो जों नेदों, नङा होमबा? हो, बेखौसो जों नेदों। बेनिखायनो अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर, जोङो जिउ सिरिमोननो थानि। जे मोजां शुक्रबारखौ जों मोनबायब्ला बे मोजां शुक्रबारा जों जेब्लाबो जाबाय थाथोंसै, जों मोनलांबाय थानो हाथोंसै, जिसु फैयागौ मानि जों गोसोखांनो हाथोंसै ना। जिसु आंनि थाखाय थैदों, जों बुंनि जिसुआ जिसुआ आंनि थाखाय आंनि थाखाय थैदों, थैदों, आं थैनांगौआव आं थैनांगौ बियो बियो गावखौ गावखौ थैस'फैदों, थैस'फैदों, आङो आङो बिनि बिनि सोलोंसा सोलोंसा जानानै जानानै आगान आगान सुरलांगोन, सुरलांगोन, आर'जआव आर'जआव सिरि सिरि मोननानै मोननानै थागोन। थागोन। Praise the Lord. Praise the Lord. इसोरा बोर होथों। जों बयबो गसंनि आर'ज खालामनि। फोरबो खालामबायनि दे। Praise the Lord, praise the Lord, praise the Lord.